Bhutan Mama namanya jalan. Hello guys, good morning. जों दा भुटानाव थांनो ओंखारबाय फैनानै दा नै सानथिफुर मोनफैबाय सानथिफुर बियो लामाया नोगोर गाज्रि लासै लासै थांसै फैखाया सानथिफुरनिफ्राय जों दावखोगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ भुटान नुगोन थाबैनो बिदि जायो लामाया नै गेलेंफु भुटान लामाया नै अयथासार दालाङा जाला माथो देवसि दालाङालाय बस्था गैला नै खोमाफ्रानो गैला माथो सावजाजोब्बाय बिदिनो जायो देवस्रि हाजोखौ नुहुरोबाय नै बरिया नुदों हाजोआ गेट गुदियावनो माथो भुटान गेट फाइनाल मोनफैबाय भुटान गेट जों दा एन्ट्रि बानायनोसै हाबबाय नै दा हाबनो मोनसिगोन भुटानाव हाबनोसै दा नायलांबाय थाबानो जाबाय भुटान खादा मोनखाबाय Bagaimana lamelah Bia goजौखा हाजोआ Jarni lamanya Waitasar Tulai lamanya lai Ini dalangku nurbai dalangku Udah madu dapat dalangku lai Menu baik nukunnya lai Kok moजां जागौमोन बे दुगैनो हा जानो फार्स्ट टाइमलै दिनैसो नै मा डेन्जार नै दालाङा दैया नै फार्स्ट टाइमलै दिनैसो गोजोननाय मोनदों हाजोजों बरिया Boriya dia stay boriya lundeng nih dia wow dia di dalam tangan ini mansura guys, जों दा नैबे दालांनिफ्राय थांफिननोसै ओंखारबाय दा ओरै ससे थाबायलांबाय ओरै बैसिम बाइकखौ नायगौ पार्किं खालामनानै ओरै
राजाफ्रा Bhutan Mama làm đấy bác Raja Nam Bhutan gần ba mình ấy. Bhutanनिफ्राय आउट जानोसै ओंखारबाय दा गेटनिफ्राय थांनोसै न' फारसे सानदुङानो जाबाय मोनाबिलि हाबफैलायबाय मोनाबिलि माथो गिदा एसे मोजां बानायनाय जायो फैयै भुटाननिफ्राय फैनानै मोनाबिलि मोनफैबाय मोनाबिलि नायबानो जाबाय मोनाबिलिया मा साजायदों मोनाबिलि पिकनिक स्पट फार्स्ट दालाङा आवगाय ओरैसोमोन दालाङा बैजोंसोमोन ओमफ्राय दा नै खर'जों होबाय आरो एसे माथो बेनो खामानि गैथारा बै हाजोखौलाय देनजार नुहुरो जाफैदो सोर जाफैयो ज्राव नायथारदोंमोन दैया जाफैहांबाय सोरबा कापोलफोरनि हेला मोजां दै बैबो